खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बियाम सेराब चेनेलाव बरनाय थाबाय दिनै जोंनि स्टुडिअ दंफैयो दानसोरां ब्रह्म ब्रादार आरो लोगोसे बिथांनि फंबाय अनसुला ब्रह्म दा बेयावहाय बिसिनि नैबे दानसोरां ब्रह्मनि हिन्जावा थांनाय माने सप्तासेनिफ्रायनो गोमाना दङ दा बिथाङा जोंनि स्टुडिअ फैनानै माखासे नोंथांमोननिसिम फोसावनो फैदों नोंथांमोननिफ्राय मदद लुबैदों स' ब्रादार माबोरै जानाय बाथ्राया माने खुलुमबाय नोंथांमोननिसिम साबायखर जासिहरबाय दिनै आंनि हिन्जावा बिमानाव आलासि जाहैदोंमोन बे बिमानाव आलासि जाहैनाया बिस्थिबार मार्चनि 4 थारिखमोन बिस्थिबार बारायमोन बेहा आलासि जाहैदोंमोन आंनि बेवाइखौ लानानै आंनि फंबाय दुइसिन फंबाय गेजेरनि हिन्जावखौ लानानै थांदोंमोन दा बे गेजेरनि हिन्जावखौ लाना थांनायाव आलासि जाहैबाय नालाय बिमानाव आंबो एफा गोबाव आलासि जाहैथोंसैलै होननानै आंबो थिनहरबाय दा बेवाइखौ ज' थांबाय बिसोरो बेवाइजों आंनि आंगो हिन्जावजों दा ज' थांनानै आंनि बेवाइखौ न'आव थिनहरबाय आं हरसे थानानै थांसै होननानै बुंबाय आरो आंनि आंगो हिन्जावा दा नैबे आंनि बेवाइया खोन्थाफैबाय हर थाबोबाय बियो होननानै ओमफ्राय जोंबो हर थाबाय नालाय हर थाबाय दे थाथोंसै बिमानाव एफा गोबाव समसिम थाबाय न'आवबो थांनो मोना मानो मोना जाहैथोंसै साननै सानथामसो जानानै फैथोंसै आंबो बिदि गोसोआव साननानै थाबाय आरो ओमफ्राय न'खरावबो मानसिफ्राबो बिदिनो बिबाजै जायो नालाय बिबोनांफोर दङ दा बे बिबोनांनि हिन्जावफ्राबो बाजै दिनै दाथांसै साननैसो थानानै थांदो बेफोरबायदि होनदोंमोन ओमफ्राय दे हरसेखौ खुलुमथि थाबाय ओमफ्राय नै उननि बेलायाव मारै जाखो दाना ओरैबायदि जादों होननानै जोंनि माने अखानायै शुक्रबाराव आंनि हिन्जावा शुक्रबाराव फैबाय आरो फुंनि 1:30 सानसुनि 1:30 बाजियाव फैदों ओमफ्राय दा बेवहाय नैबे आंनि हिन्जावनि बिमानि न'खरनि मानसिफ्रा बिसोरबो फैनायखौ नुस्लाबाखै आरो गामिनि मानसिफ्राबो फैनायखौ नुस्लाबाखै दा सोरनाव सोंनानै जों मोननो रावबो नुवाखै आरो जोंनि जाथि खुना बाय बाहागिनाव सोंहरजोब्बाय फन खालामजोब्बाय गैया दा बेजों लोगोसे सोरबाफोर माबाफोरसो मबाइलजों कन्टेक्सन दंलायनाय मा बेखौबो आं मिथिया आरो आंबो बेफोरबायदि जेबो नांलायनाय जायाखै साबेसे गथ' दं ओरैनो आंहा 2 गथ' दङ सासेया जाहैबाय देरसिना 6 बोसोरनि गथ' ओमफ्राय नैबे दुइसिना आहार जानाय 1.5 बोसोरल' दा गथ'खौ लांफादों नामा गथ'खौ लांफादों उन्दैसाखौ लांफादों दा बे उन्दैसाखौ लांफाबाय जेखन मानो बेफोरबायदि लांफानांगौ जाखो अबे जायगायाव आलासि जाहैखो हाथा हामा दा जों फन खालामलायबाबो मोनाखै दासिमबो दा बे हिन्जावखौ सोरबाफोर नुनानै दंबायबायोबा जेनेबा दोनदोंबा आं बे हिन्जावखौ जेनेबा आंनो नांफिनगौ आं लागोन आं बे हिन्जावखौ आं लागोन आं गारा आंहा आंनि देरसिन खर' हिसाबै आङो खर'खौ सिमफायनानै लाया रायजो राजा माने नोंथांनि न'खराव देरसिन फिसाज्लाया नोंथां नामानो आरोना बे नोंथाङानो माने देरसिना नोंथांनि न'खराव देरसिना ओमफ्राय गेजेरा बे आंनि गेजेर आच्छा ओमफ्राय बिनि गेजेराव नोंथांनि फिसाज्ला उन्दैसिनखौ लांदो आरोना ओरैनो एड्रेसखौ खोन्थाना होनो हागोन ना आंनि फिसाला मा एड्रेसा नोंथांनि एड्रेसा गामिया गेन्देरगाव ओमफ्राय पुलिस स्टेसना धालिगाव ओमफ्राय पोस्ट अफिस सिमलागुरि ओमफ्राय चिरां डिस्ट्रिक्टआ चिरां औ ओमफ्राय बिनि गेजेरावहाय दायो नोंथांनि हिन्जावनि फट' लाबोफादों बेवहाय आंनि हिन्जावनि फट' दङ लाबोफादों नामा नोंसोर लाबोफादों नांगोन ना जेनेबा रायजो राजाफ्रा जेनेबा स्क्रिनाव होनांगोन आङो माबा खालामना लाबोनाय जायाखै मबाइलावसो सेभ खालामना लानाय दङ दा बे पिक्सारखौ होनांगौ नामा दा पिक्सारखौ आंनि थाखाय आं होजानो लुगैदों आरो बयबो जाहाथे नुसारहरो दा बेखौ नुसारनानै लोगोसे माखासे मानसिफ्रा नैबेनोदांलै होननानै जाहाथे हमनानै दोनो जेनेबा न'फ्राव आलो गोजोन दोनो जाहाथे नों लायफिननो हायोनानि आरोना औ आं लायफिननो हानाय माने बे हिन्जावखौ नों मोनफिनबाथाय लाफिनगोन आरोना बे हिन्जावखौ मोनफिनबा आं लाफिनगोन अके स' रायजो राजाफोर बिथांमोननो दानसोरां ब्रह्म आरो नैबे फंबाय अनसुला ब्रह्म नोंथाङा मा बुंनो सानदों नांफिनगौ ना नोंथां माने बाजिखौ नोंथांनि बाजिखौ
गेदेरनि बुंनाय बायदिब्लाथ' गावनो नांफिनगौ जाहैबाय दाथ' आं बेयाव बेफोरनि माबा होनो हाया जाय हक थेवबो आं ओरैनोसो बुंलाबायनो सानदों बुंनानै दा आं बिएम सेलेक्सन बुंनायाव दा आंनि बाजैया माने आंनि बाजै जायो दानसेरां हिन्जावा माने फैयोब्ला नांफिनगौ आरो फैयोब्ला माने लाफिनगोन जाहैबाय बिथाङा आंथ' जेबो होनो हाया गावनो लाफिनगोन राजि जाखाबाय अके स' दायो माने नैबे अनसुला ब्रह्म बिथांनि फंबाय ओमफ्राय बिनि गेजेराव बे सानै आदाया फैनानै जोंनि स्टुडिअ'आव आरो लोगोसे दंबावो दा बिथांमोना गावसिनि नैबे दानसोरां ब्रह्मनि ब्रादारनि माने हौवासाखौ माने हिन्जावखौ नांफिनगौ दा नोंथांमोना जुदि नुदोंब्ला आं स्क्रिनाव होदों स' नोंथांमोना जुदि बे हिन्जावखौ नुदोंब्ला अननानै खोन्थाहरबानो जाबाय आरो बिथाङा चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय पुलिस स्टेसना धालिगाव आरो बिनि गेजेराव पस्ट अफिसा सिमलागुरि आरो लोगोसे गामिखौ होनदों दिंदारगाव नङा होमबा आरो फिसाज्ला सानै दङ फिसाज्ला उन्दैसिनखौ लानानै थांफादों जाहैदों स' दायो नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामबानो जाबाय जाहाथे थाबैनो जे बे हिन्जावखौ जों मोनफिननो हायो माने मा जादों माने मिथिया आरो सोरजोंबा रायज्लायदों ना मादों मबाइल दंमोन नामा नोंथांनि हिन्जाव ओरैनो आंनि हिन्जावनाव मबाइल दंमोन ओमफ्राय मबाइला जेबो थालथ' मोनाखै जेनेबा रायज्लायदों जेबो प्रब्लेम मोनाखै बेनिफ्राय आं थालबो मोनाखै बेहा जेनेबा सोरजोंबा कन्टेक्ट दं नामा बेफोरबायदि आं जेबो मिन्थिया आरो मबाइलनि फारसेबो आङो जेबो माबानो रोंखाया अके स' बिदिब्ला माने बेबो जेबो आन्दाजखौनो मोनाखैमोन आरोना दा नायनोसै मा जाथाय जामारदों नोंथांमोना जोंखौ जास्ट मददल' खालामदो बे भिडिअखौ शेयार खालामनानै जाहाथे बे मानसिखौ थाबैनो मोननो हायो खुलुमनाय थाबाय बयनिसिमबो